दोनदोंमोन आङो दैलि 50 थाखा खय बोसोर जाबाय दैलि 1 बोसोर जाबाय निसुत जाबायमोन जानुवारियाव दोनदोंना जानुवारियाव निसुत जाबायमोन मा मावो नोङो आंथ' जेबो मावा आं बिदिनो दखानावहाय बिदिनो मैगं एफा लांनानै फानहैयो बेलासियावसो फैसाखौ मोनफिनदों ना मोनफिनाखै फैसा मोनाखै सोरनाव दोनामोन बे कन्डिसन नार्जारिनाव दोनदोंमोन फैसाखौ दा फैसाखौ नांगौ ना नाङा फैसाखौथ' जोंनो मानो नाङा जानो जोङो 1 फैसा 2 फैसा बिदिनो सानफा माने जफ्राम मैगं फानो जोंहा फिसौ दं मा दं फिसौफोरनि थाखाय बियो लायनाय समावबा खांनाय समावबा गोदै होननानै बियो फैसाखौ खाङैबाय दैलिक फैसा खाङैबाथाय आदै मादै दागि नैबेबादि होननानै फैसाखौ दैलिक खाङैदों बियो बिनिफ्राय खांनानै दा जोंथ' बे फैसा दोनहरनायफ्रा सोरबाबा गरिब दं सोरबाबा धनि दं खिन्थु बांसिनानो गरिब मानसि जोंनि बर'फोरखौथ' मिथिखायोना सोरबाबा हौवाफ्रा बन फाननानै जायो सोरबाबा हिनजावफ्रा बिदिनो सोरनावबा साहा दखानाव कापफोर सुयो बा मैगंफोर फानलु फानला नाथुर गुरना फानो नैबेफोरजों गरसे गरनै जमायनानै बेबादिनो नों लोगो हमदोंना हमाखै निसुत जानायनि उनाव बियो जोंनाव थांखायाखै जोंनि लाइनजोंनो जोंनि लाइनजों कन्डिसना थांखायाखै दा निसुत जानायनि उनावहाय खिन्थु दस्रा गामिजों खांदोंनो जोङो निसुत जानायखौ डिसेम्बर 6 थारिखआव बियो अफिसा बन्द' जादोंनो बिनिफ्राय बियो डिसेम्बर 6 थारिखआव अफिस बन्द' जाबाबो बियो फैसाखौ कालेक्सन खालामबाय थादों बेसेबांसो मानसिया दोनामोन जोंनाव बे गासैजोंथ' मानो गामियानो ओरै उमब्रिपुर दुमबाजार गासिबो ओरै बनगाव थनगाव जानालिगाव खुंगुरि जेबो हिसाब गैया मानसियाथ' खय हाजार जागोन फैसाखौ मोनफिनाबा जोंथ' कन्डिसनखौ जोंनो जेरैखियाबाबो फैसा होनो हायाबा कन्डिसनखौ जोंनो पाब्लिकनो नांगौ जों मा खालायगोन दिनै रायलायनाया जाहैबाय बिसोरो होनबाय गसाइगावआवल' अफिस बन्द' जायाखै चिरांफोरावल' अफिस बन्द' जायाखै जेरावबो सारा दुनियावनो अफिस बन्द' जादों गुवाहाटियावबो बन्द' जादों खिन्थु 6 थारिखआव डिसेम्बर 6 थारिखआव अफिस बन्द' जादों होननानै बुंदों ओमफ्राय बिसोरो जानुवारि 6 थारिखआव बिसोरो अफिसखौ खुलिनानै अडिट खालामदों दा बिसोरनि बुंनाय बादिब्लाथ' जोंखौ होनदों नोंसोरो ओरैनो नेखाबायबा नोंसोरो मास मोनसे नेदो नोंसोरनि फैसाखौ नोंसोरो जाय जेसेबां मोनो बे फैसाखौ मोनगोन होननानै दा दिनै बुंबाय दा पासबुकखौ जोङो कन्डिसनावथ' जोङो पासबुकखौ बिहरदोंमोन दाथ' दिनैथ' कन्डिसनानो फैयाखै आरो जों बै बारावबो बिदोंमोन बेथ' कन्डिसना जोंनो पासबुकखौ होआखै आरो मासे जे फैसा खाङैब्ला बियो गांफा रिसिप्ट होबोनांगौ बे रिसिप्टखौबो जोंनो होआखै बियो बे रिसिप्टखौबो जोंनो रावनोबो गांसेबो होबोआखै जोङो दिनै सावरायनाया बेनो नैबे सिभिल स्टेसन अफिसाव जोङो हाबबाय ज' फैनानै आरो जोङो लोगोसेयै जोङो सावरायलायबाय मेजिस्ट्रेट SDO आरो SDPO बिसोर लोगोसेयैनो जोङो सावरायनाया बिदि सावरायबाय कन्डिसननि गासै जोंनि सानसेयाव कालेक्सन खालामनायनि थाखाय मानोना बियो जोंनो निसुत जानायखौबो होआखै आरो निसुत जायिफोरखौबो बियो जोंखौहाय पासबुक होआखै जमा रिसिप्ट होआखै दिनै बिनि बिसयै जोङो सिभिल SDOजों जोङो लोगोसेयैनो रायलायबाय आरो बिसोरो बुंदों SDO बे डायरि लेखाजों जोङो नोंसोरो जेबो थाखा उथायनो हाया नोंसोरो हागौब्ला जेथ' हायो कन्डिसनाव पासबुक आरो जमा रिसिप्टखौ नोंसोरो बियन बिनिफ्राय बुंबावदों SDOआ बुंबावदों जोंखौ नोंसोरो मेम'रि लिरनानै दिनै होलांदो मेम'रि दाम होलांदो होननानैहाय बुंदों जोङो बेखौ गुवाहाटियाव फाथायगोन आरो गुवाहाटियाव जरहाटआव बिनि गासै अफिसारफ्रा गिदिर लेभेलनि मानसिफ्रा बेखौ हमगोन होननानै दिनै SDO गासै बिसोरो बुंजोब्बाय बेसेबां सान नेथ'नो थिनदों जोंखौहाय मास मोनसे नेथ'नो थिनदों मानोना बिसोरो पासबुकखौ नागिरनांगौ आरो बानायनांगौआबो सस्ता नङा होननानै बुंदों जोंनो पासबुक खनसेबो होआखै आङो कन्डिसनाव खेबथाम बिहरदों आंनि पासबुकखौ हो कन्डिसन बिसिबां जाखो आं नायनो
होननानैहाय होमबाबो होआखै होआखै कन्डिसना बुंदों नोंसिनि पासबुकआ गासैबो अफिसाव थाजोब्बाय बाजै जों होनो हाया बे थालाखौ जोङो खेवोब्ला जोंखौ सिखाव होननानै बुंगोन होननानै कन्डिसना बुंबाय थायो दा मेम'रेन्डामखौ होदोंना होआखै नोंसोरो होआखै हा मेम'रेन्डामखौ होबाय जोङो होबाय दा होलांसै होगोन दासो जोङो लिस्ट लागासिनो दङ आरो गुदिनिफ्रायनो सिगाङावनो बयखौबो अननायखौ आरो सिबिनायखौ होग्रोबाय दा आंनाव नोंथांमोना सोंदों दा सोंनायनि उद्देश्यआ बेनो जाहैबाय जे जोंनि गामिनि दा कन्डिसन नार्जारिया बिथाङा बियो मोनसे बहुमुखि आसनिनिफ्राय प्रत्येक बेक्तिनिफ्राय जे थाखाखौ उठायदों बे थाखाखौ 1 गुनाव 2 गुन जागोन होननानै लोगोसे जेब्ला थाखाखौ उठायो होनब्ला बिथाङा सोरनोबा रिसिप्ट होदों सोरनोबा ओरै नटबुकल' होदों दा बिनि पारपासै जे थांनाया मिसुदा दाखा बे डिसेम्बर मासाव थांदों किन्तु होमब्लाबो बिथाङा थाखाखौहाय उथायबावदों दा बिनि पारपासै जाय थुक मोननांगौ दं बेखौहाय सिगाङाव सराबिल थानायाव एसे रायलायनाय जादों ओमफ्राय द्वितीयआवबो जेबो जायैखाय गसाइगाव थानायाव फैदों बेवहाय जाबाय थानानि असिया जे सिभिल गसाइगाव सिभिलाव जोङो सिभिलजों मेजिस्ट्रेटजों जोङो आल'सना खालामगोन ओमफ्राय जोङो बयखौबो जायफ्रा बेक्तिफ्रा समबाय बहुमुखिनि बेक्तिफोर बिथांमोनखौ जों लेंहरगोन होननायलाय दिनैहाय 1 तारिख 6 मास बिस्तिबार दिनखालि दा बिथांमोना आल'सना खालामगोन होननानै लेंहरनायखाय गासैबो जायफ्रा बेनिफिसारि बिथांमोना फैदों फैनायाव मा सावरायनाय जादों फैनायाव जा बिथांमोना जों लोगोसे आल'सना खालामनायाव बिथांमोना बुंदों बेबादिया बबेबा रेजिस्टार बबेबा नन रेजिस्टार दा बिथांमोना जोंनावथ' बे आखाया गैया बे जाबाय जरहाट हेड अफिस दङ दा बे हेड अफिसनिनो गसाइगाव मोनसे ब्रान्स लोगोसे श्रीरामपुर मोनसे ब्रान्स दा बिथांमोना बे बाथ्राफोरखौ बुंदों जोङो नोंथांमोना नेथ'नांगोन मास मोनसे जे नोंथांमोना दिनैनो दानो जोंनो मोनसे मेम'रेन्डाम होलांदो जोङो बेखौहाय अफिसाव हरनानै बिथांमोना मा प्रकारै माबोरै खालामो जों बेखौ तदन्थ लागोन दा बेखिनिनो बाथ्रा बेसेबांसो मानसिया बे कम्पानियाव फैसा दोनामोन सराइबिलनि बेखौथ' आं मिथिलायलाय गैया